आंनि BK ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायबाय गाइस फाइनालि आं दा थांनो ओंखारबाय आरोना माबायाव मा होनो हस्पिटालाव माबाखौ दाब्लिखौ लानानै थांनो थाखाय दिनै गोसोआव फैलि माबा लास्ट 9 मासनि आल्ट्रासाउन्ड खालामनो थांगोन आरोना माबायाव रौतायाव स' गाइस नायलांबाय थाबानो भिडिअखौ जोबजासिम थांनानै देखायनोसै आरोना गाइस आं जेनेबा हस्पिटालाव मोनहैनायनि लोगो लोगोनो आं नोंथां देखायनो नाजागोन आरोना भिडिअखौ गाइस जोबजासिम नायलांबानो जाबाय। दाब्लिया बयलार बेदरजों आलुजों संना दोनबाय आरोना बयलार बेदरजों आलुजों संनानै नैबे ओंखाम जानबाय संखांबाय मानसिया दा नै फैगासिनो आरोना दुगैनानै फैबाय दा थांनो ओंखारबाय आरो खुराखै खुनसै जागोन बेदरखौ नुनानै आं ओंखामखौ जाथाव सानदों आरोना बेदरनि मोदोमनायखौ मोननानै जानो लुबैबाय आंना नै बेदर पुरा संनानै गोथाव संनानै दोनबाय नालाय उदैयाबो आं दरसे जाखांबाय आरोना टेस्ट खालामखांबाय आं दरसे समबा भिडिअखौ जायगायाव मोनहैनानै देखायबाय थानोसै आं नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बाय दाब्ले हबाव सिखाना खारबाय सोरबा खारबाय नंब्रा gila माथो खारखोमालांबाय बे माने गाइस दिनै लेट जाना सिखारबाय आरोना दाब्ले हांसो लिंहरगासिनो नै खारबाय लिंहरनाय लोगो फैखायो आरो बे गोमोनथार हांसो नै खाथियाव फैबाय बेसे गोमोनथार पुरा गोमोन आरोना हांसोआ माने गाइस आं मैया भिडिअखौ हस्पिटालसिम देखायगोन होननानै सानदोंमोन आरोना मोनसे माबानि थाखाय हाखु दाखु बेस्थ'नि थाखाय आं देखायनो हायासै आरो स' दिनै आं न'आवनो बानायबाय आरो नेक्स्ट डेआव न'आवनो भिडिअखौ लानानै फैबाय जायगा आं थांनाय हाथ'नाय नङा नालाय दिनै बाहेरायाव बेहायनो न'आवनो बानायबाय आरोना गाइस एकदम हाखु दाखुनि थाखाय आं भिडिअखौनो बानायनो हायासै मैया दा न'आवनो बानायगासिनो दं आरोना दाब्लिनि हांसोआ मानै दं आरोना बिदैखौनो दैनो रोङा मानसिया जेरै बेरै हांसोआ हाग्रा हाग्रासो दैबाय थायो आरो नै मोखां नाय दासो 10ता जालायबाय दासो सिखारदों लाजिदों होननायखाय नाय नों हाथाय माजों मानजिगोन पुरा नै हाथाय मानजिग्राया माने बिजों मानजिनाया मोजां जायो आरो हाथायाबो साफा जायो नालाय ओमफ्राय आरो एम्फौ जानायफोराबो सागायोनो आरो नै मासेया आथिं होनफैलायबाय बबे दैखैलाय हा दैदो मानैबो नै बिराद गोमोन आरो देवलियाव जानो लाबोदोंमोन आं लाबोनानै मानसिजों गोमोन नालाय अननानै जानाय जायासै आरो बेखौ देवलियाव लाखिबाय थाबाय मालाबा दैयो मालाबा दैया बिदिखौनो आरो मानजि मा सास बे बाइस गया देखायबाय थादों होनना बुं लाजिथारमोन देलायगोन नालाय तेरे पास कोई और रास्ता है
लाजिनानै बिनि मोखांखौ देखायनो बादै जेराव थाङै गोम खिथि खिथि जागासिनो माने आंबो गाइस हाथाय मानजिना लाग्रोनोसै आरोना बेनिफ्राय देखायलांबाय थानोसै आं दा साहा फुदुंगासिनो दं आरोना पुरा साहा फुदुंनानै लोंनानै बेरायनो थांसै आरोना नैबे ओंखार थांफानो जेराव थाङो बेयावनो थांफानो नागिरबाय आरो ओमफ्राय दा साहा फुदुंगासिनो दं आरो पुरा मा ओंख्रि जागोन दिनैलाय ओंख्रिया गैया मा ओंख्रि जागोन ओंख्रिलाय बाखमाथो मा ओंख्रि गैया ना जागोन बेदर जागोन आरो ना जागोन आरो बेदर जागोन आरो बिराद ना बेदर जानायाव अस्ताद आरो इयो एकदम पुरा जाख्रुबला अख्रुबा अख्रुबलियाव अस्ताद खिफियो पापिस्थ' माने माने गाइस भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरोना माने स्टेपफोर नागिरना मोनासै आं मा भिडिअ लाबावनानै फैबावगोन आरो स' गाइस होमबा भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आरो भिडिअखौ मोजां मोनबा एसेबाबो लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफोरा आंनि भिडिअ दा गोदानै हाबफैदों स' बिसोरो आंनि भिडिअखौ नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबावदोसै गाइस स' थेंक इउ गाइस होमबा बेखिनियानोसै पुरा बाय बाय